खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 29 मार्च 2026 मायथाइ एबा 14 सैत्र दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै फोथायनानै लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांहा खामानि थिलियाव मोनसे गोनां हाबानि बिबान थानो हागौ, जाय नोंथांनि गोहोखौ दिन्थिगोन। रांखान्थियारि बिथिङाव साना सिगांनिख्रुइ साबसिन जागोन, नाथाय हाखु-दाखु रां थिसननायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। नखरनि सोद्रोमानि बाथ्राखौ गोसो गोरबोजों खोनासंनो गोनां जागोन। सानजौफुनि उनाव सासे गोजाम लोगोजों रायज्लायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। फरायसाफोरा गावनि फरायनायाव एकाग्रता लाखिनो नांगोन। मोनाबिलियाव गोसोआव एसे मेंनाय जानो हागौ, थेवब्लाबो माबा मोनसे मोजां खौरांआ नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। गोनांथि गैयै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि खामानियाव धैर्य आरो दिदोमथिया नोंथांखौ जाफुंसारनायनि फारसे लांगोन। नोंथांनि खामानि थिलियाव थालांनाय खामानिफोराव दावगानो हागौ। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों थागोन, नाथाय खरसाफोरखौ सामलायनो गोनां जागोन। नखराव मोनसे गोदै आबहावा थागोन आरो नोंथाङा सोरबा मोजां मोनग्रानिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिनि बेलायाव एसे सांग्रां जा, जर'खायै जानाय आदार आरो आदारनि बेलायाव। नोंथाङा मोनसे गोजाम आयदानि थाखाय जिंगासिनांगौ जानो हागौ, नाथाय मोनाबिलिसिम थासारिया रोखा जागोन। नखरनि माखासे खामानिफोराव नोंथांनि बिफावआ गोनांथार जागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव साननाया सिगांथिं दावगालांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथि आरो मेलेमआ मानसिफोरखौ गोहोम खोख्लैनो हायो। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर फैगोन, नाथाय साननानै थिरांथा लानाया मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव फिसा-फिसौ मुलाम्फा मोननो हागौ। सासे लोगोनिफ्राय गोनां बोसोन फैनो हागौ। नखरनि गेजेराव मोनसे आयदानि सायाव हरखाब सावरायनो हागौ। फरायसाफोरा गोसो थोनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेलासि समाव नोंथांनि गोसोआ खुसि जागोन आरो गोदान खौरांफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथाङा मोनसे दावबायनायनि सायावबो साननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथिखौ लाखिनो गोनां जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ नुनो मोनगोन, नाथाय फिथाइया लासै-लासै फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानायनि गोनांथि दं। नखरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। मोनसे गोजाम बाथ्राखौ लानानै जिंगासिनांगौ जानो हागौ, नाथाय मोनाबिलि समसिमाव सुस्रांनायनि जाथावना दं। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। सासे बैसोगोरा सुबुंनि बोसोनआ बाहायजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफा गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि इसिङारि गोहोआ गोख्रों जागोन आरो नोंथांनि खामानियाव रोखा जागोन। नोंथाङा खामानि थिलियाव मोनसे गोदान खाबुनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। रांखान्थियारि हालोदआ सरासनस्रानिख्रुइ साबसिन जागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। सोरनिबा बुंनायनि जाहोनाव एसे दावराव-दावसि जानो हागौ, बेनिखायनो धैर्य लाखिनायनि गोनांथि दं। मोनाबिलियाव नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। समाजारि बिथिङाव नोंथांनि सावगारिआ गोख्रों जागोन। गोदान बिथांखिखौ लानानै गोसो गुदुं जानानै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि।
दिनै सानथांखि लानानै आवगायलांनाया मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव समानथाया थागोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय फरायनायाव दावगानायनि थाखाय साना मोजां जागोन। सानजौफुनि समाव मोनसे फिसा जेंना जानो हागौ, नाथाय बेखौ धैर्यजों सुस्रांनो हायो। मोनाबिलियाव मोनसे गोनां खामानिखौ फोजोबनानै गोजोननाय मोनगोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ मोनसे गोदान लामाखौ रोखा खालामनो हागौ। नखरारि आबहावायाव समानथि लाखिनाया गोसोखौ गोजोन लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि आखुनि गेजेरजों गोबां खामानिफोरा गोरलै जानो हागौ। खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानायनि नेरसोन दं, नाथाय हाखु-दाखु खालामनाया मोजां जानाय नङा। नखरनि मोनसे गोनांथार आयदानि सायाव थिरांथा लानो हागौ। नोंथांनि गोसोआ मोनाबिलियाव सोरां मोनगोन। सासे गोजाम सिनायजानाय सुबुंजों गोनां रायज्लायनो हायो। गोसोआरि गोजोनखौ लाखिगोन। गोदान खाबुफोरखौ साननानै लानाय समाव मोनसे प्रेक्टिकेल राहाया मुलाम्फा गोनां जागोन। समाजारि सोमोन्दोनिफ्रायबो मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै धैर्य आरो संयम लाखिनाया जर'खा मुलाम्फा होगोन। खामानिफोराव जौगानाया लासै-लासै जागोन। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। नखरनि सोद्रोमानि बोसोन होनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। मोनसे गोजाम हाबानि सायाव साननाया जोबलांनो हागौ। बेलासि समाव गावजों गाव फोथायनाया बांगोन। सावस्रियाव एसे मेंनाय मोनदांनो हागौ। साननि उननि समाव मोनसे गोनां खामानिखौ मावफुंनो थुलुंगा मोनगोन। नाङा-फाङा दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव थानाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै गोहो आरो थुलुंगाखांनाया थागोन। खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोन्नायनि नेरसोन थायो। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। दावबायनायनि थाखाय मावथांखि लानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय समा मोजां जागोन। मोनाबिलियाव माबा मोनसे मोजां खौरांआ गोजोनथाव लाबोगोन। गोदान बिथांखिखौ लानानै गोसो दुंखांनाया बांनो हागौ। बैसोगोरा सुबुंनि सुबुरुनआ मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गेरुआ गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोननायनि जाथावना दं। खामानि थिलियाव मान-सन्मानआ बांनो हागौ। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखरनि बिबानफोरखौ समानथि राहाजों सामलायनाय जागोन। मोनाबिलियाव माखासे गोनांथार खामानिफोरा फोजोबगोन। गोजाम नाजानायनि गेजेरजों मुलाम्फा मोननो हागौ। गोसोआरि गोजोननाया थागोन। न'जों सोमोन्दो गोनां सानथांखिफोरा सिगांलांनो हागौ। सामलायनाय आखुआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरखौ मोजां लामा होनायनि सम। खामानि थिलियाव हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानाया जाथावना। नखराव गोजोन थागोन। सासे लोगोनि बोसोन होनाया गोनांथार जानो हागौ। मोनसे गोदान मावथांखि मोनाबिलिसिम रोखा जानो हागौ। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। सोरजिलु हाबायाव गोसो गुदुं जानो हागौ। मोनसे गोनां सावरायनायनि फिथाइ महरै मोजां फिथाइ मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। मीन राशि। दिनै गोसोआ सिरि थागोन आरो खामानिफोराव दिदोमथि थागोन। खामानि थिलियाव फिसा-फिसौ जाफुंसारनाया गोजोननाय लाबोगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां थानाया मोजां जागोन। नखराव खौसेथिनि मोन्दांथि थागोन।
धोरोमारि सानस्रिनि फारसे गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। मोनाबिलियाव गोसोआ खुसि जागोन। इयुननि सानथांखिफोरनि सायाव साननाया दावगानो हागौ। सोरबा मोजां मोनजाग्राजों मोजां रायज्लायनाया गोसोखौ स्रां खालामगोन। साननि जोबनायथिं गोजोननायखौ मोनदांनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।